बेसे बोसोर जाखो नोङो मालायबा 100 बाराखै बाराबा जायो दा फिथाइया नै मालाय गोजानो फैया थाफैयो एकदमबारे औवा बिजौ गाखोलांथारबाय नै लोगोफोर नै बिदि लामायाव बाइकफोरखौ माजों सालायनो मेन लामाया बिसि माइ गायनोल' बाखिसै लामायावनो माइ गायजाबाय हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि गोदान भिडिअ'आव बरायनायजों लोगोसे जों दिनै गामिनि गासैखौबो खोन्थागोन आरोना जोंनि लकेसनफोरखौ गामिनि लकेसनफोरखौ लामानि अबस्थाफोरखौ बेरायनायजों लोगोसे जों आबैमोननाव आलासि जाहैनो नागिरदों नालाय बेजों लोगोसे जोङो गासैखौबो खोन्थागोन आरो नोंथांमोना जोंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांदो आरो भिडिअ'खौ सापर्ट होलांबाय थादो थोदो बिदिब्ला नायलांबाय थादो थाबाय दा नोंथांखौ मोसेन लायनो लिंलांनाया बिदि आहालाय दखानसो नंदों हाब्रु बारिबाबो बेरायनोल' नागिरखायो नै जोंना बेरायहैनोसैलाय नै लामाया नायजाखाया नै थाबाय जाला लामायाबो आबैमोननाव आलासि जाहैनोसै जोंहा जि गाज्रि जाबाय नै लामाया गारिबो सालायजाला साइकेलबो सालायजाला अखा हाबाथाय जाया मालाय सिबिंफ्रासो मोजां मोजां जाथारबाय नै सिबिं बागान देग्लाय सिबिङा बयबो फोनायखाय दामफ्रा खम जानो हागौ गोबां सिबिं फोबाय नै बयहाबो सिबिं नै बिदि लामायाव गारिखौ बेजों लागोन नायलाय नायजाखाया हाग्रा बारिसो नै मालायनि सिबिं बारिजों होख्लायबोबाय जों थाबायनाया नायजाखाला जि गाज्रि जोंहा नै आबैमोननाव आलासि जानो थांनो नागिरगासिनो लोगोफोर लामाया बिराद गाज्रि थाबायजाया एसे अखा हाबाथाय गारिबो सालायजाया थाबायजायाबो आरो ओरैबायदि दा नैबे फांखाखौ लादों आरो आबैया बिबाय थानायखाय जोंना आबैया माने गरमनो उन्दुनो हाया हरसे माने गिसिब सिबनांगौनो ओंखायनो जोंनाव फांखा गंसे दंमोन नालाय बेखौ बिनायखाय जोङो आबैनो हैनो नागिरदों आरो दा आबैया गावबो दंखायो हनै उनाव आबैया खय बोसोर जाखोथाय आबैखौ सोंनांगौसो नुनायावलाय 100सोनि बारबाय खोमा आबैनाव सोंनि र' आबैनाव सोंनानै नायनि एबाराव बे फांखाजों एबार बिराद मोजां उन्दुनो मोनसिगोन दा नोङो बे फांखाजों एबारावसो उन्दुनो हासिगोन दा आबै नों खय बोसोर जाखोमोनलाय बेसे बोसोर जाखो नोङो मालायबा 100 बाराखै बाराबा जायो दा 100 बारबाय दा देन्जार आबैया खोमाल' थांदों जोंना थाबायनायाव बिराद खरा नै आबैया जोंना 100नि बारबायनो बाब जोंफ्रा बिदि 100सिम थाङोना थांला मालाय आबैया नालाय 100 बारबायनो दाखिसो आं 100 बोसोरल' जाबावो जालायथारदों मालाय गोदोहायनो बांगाल होखारनाय समनिनो आबैया 100 बारबायनो आरो दा देन्जारसो खोमाल' एसे माबादों आरो खोमायाल' बारा खोनाला ओमफ्रायो थाबायनायाव दाबो एकदम हास्लाबा आरो जोंनो थाबायस्लाबनो हाया जा गोजान गोजान गारि मथर गाखोआलासिनो थाबायलांनो हायो जोंना आबैया मालाय गाबोन आरो किसान बाजारावसो थांबावगोन थाबायनानैनो
गारि मथरखौनो ससे गाखोयो ओमफ्राय माखासेखौ बांसिनखौ थाबायोनो मालाय बिराद थाबायनो हायो दासिमबो दा एसे फांखाखौ बिबाय थानायखाय जोंबो बे फांखाखौनो हैनोसै आरो आबैनो गाव बिबाय थानायखाय बेखौनो हैनो नागिरदों बोरफोर मोनबाय बायो खोमा 100 बोसोर जानायनि जोंफोरखौबो बोर होबाय बायो खोमा ना आबैया हाग्राबारि ल'खानो नुवाखै जोंना आबैया देन्जार थाबायखायो दासिमबो सेन्देल गानलायबावासो सुआनो हाबबावा मालाय सेन्देलखौसो सुहाबजानो गिनानै मनायावसो सोना लालायबावो मालाय लामाया देन्जार खालै जोंना गिथाव बाथाव लामा हाग्रानो बेजोंनो एखमबा मोनायाव हारसिं हरनि 8टा 9टा जाबोलायो आं बहाबा थांबा बे लामाजोंनो मा फिथाइ हाग्रानि थालिर फिथाइ गोजालाय मेगना देन्जारलै आबैयाबो नुहरलायबावोसो गोमोना गोथां बेबा गोमोना गोथां खाना लाबो हाग्रानि फिथाइ नों आबै लाथ'लाय बेखौ जों नायनो मोनहागोन हाग्रानि थालिर फिथाइ हाग्रानि थालिरा नै बिदि फिथाइ थायो थालिर बिफां बायदिखा एखे ओमफ्राय फिथाइया नै मालाय गोजानो नै गैया बिलाइ फिथाइया बैहा फिसा बारहांदों हा मैया फांसे गोरलै ओंखारहांदों बिबार गैया फिथाइल' ओमफ्राय मोनबा बेगरा ख्रि बेगर गोनांसो बियो देन्जार हाग्रालै जोंनि हाग्रा बेबादि दङ होनाखै फिथाइ आबैया हनै फांखाया लाना हो आबैया थिखोनो हाला बे
लामा बोरै गोजौ मानखोनाय मोनबा एबाराव गामि फुराना मोननोसै। लांबाय जों गालांजाबाय नै आबैजों मा एसे जगैनो आथिंजोंनो आइयो बुरैया होलांथारबाय हनै बेसेबा गोजान सहैबाय। बियो बांसिन गारि गाखोआ दे आबैया जोंना एकदमबारे आथिंखौल' मिथिगौ बेना फैसा थाबाबो एकदमबारे फैसाखौनो गारनो बायो। लोगोफोर नोंथांमोना नुबायना जोंनि लामाफ्रा माबायदि एकदम नायजाया हालेवजोबबावबाय लामाखौनो दा नैबे फांखाखौनो नै आबैमोनाव हैनो थांगासिनो आरो जों। ब्रुथारलै अखा हानानै लामाफ्रा नै नायजाया बारे एसे हाग्रा बारि मालानि समावहाय साफा जाबावगोन जाखो। बारे बाप मेंथारबाय सान्दुं दुंनानै। ओरै गामि मोनफैलायबाय नै पाथालसाना गामि होनो नामा बेखौ। दा जोङो नै ओरै गामि फुराना मोनबाय। मा गायदों मिथिया नुहुराबो बियो गामि फुराना जों गामि फुराना मोनबाय नै बेबो बारा फुराना नङा आरो बिदिनो 10-12 बोसोर जाबाय बिसिनियाव कारेन्ट गासिबो हाबजोब्बाय आरो जोंनियाव दा हादानखाय हाबथ'वाखै दा बिसिनियाव कारेन्टफोर जाजोब्बाय आरो दा नैबे लामाया गोदान नै मजा खेदा आरो नायलाय जोंनिजों मा जातनि फैना थाफैयो एकदमबारे औवा बिजौ गाखोलांथारबाय हनै फिथाइ जासिबथारगौ बिनि फिथाइ आयु खावब्लिब्लि जालायथारो नै आयु देखायबावबायसोहाय माबा जानानै जागासिनो नै औवा बिलाइ आयु जिरायनाया बेहाय थाबाय थाथारो। ओइ मा जादों हो मा जादों आयु आरे बालांथारबायहाय लाजिनानै थाखोमाहैबाय। नैबे नै गामि फुरानानि लामायाबो बिदि जाबाय आरो अखा हानानै ट्रेक्टर खारनानै बे माने दाखालिसो हा खोनायनिमोन नालाय बिदि जाबाय आरो नै गारि गंसेबो खारजाला बाइकफ्राथ' खारनो हाला आरो ओरैनो ट्रेक्टरफ्रा खारनो हायो बाइक आरो साइकेल बा बिराद खस्थ' जासिगोन आरो कारफोर खारनायाथ' गोजाननि खोथा नाव सालायजालायखाय नै बे फुराना गामि दाबो माइ गायगासिनो हनै जोंनिजों दाबो गायखांहाय ओरै जों हनै जों दासो गायगासिनो दङ। बेनो जाहैबाय जोंनि बे मा होनो सान्तिपुर एरियानि पाथालसाना सेलेखागुरि गामिनि आरो बे पाथालसाना चिरां डिस्ट्रिक्ट सान्तिपुर रुनिकाटा पिएसआ जोंना रुनिकाटा गोलैयो नामा बे आरो नै लामाया नै लोगोफोर नै बिदि लामायाव बाइकफोरखौ माजों सालायनो मेन लामाया बिसोमोन नै मेन लामाया ओरै नाव जावजालायनाय जाबाय
दा नैबे दुब्लिजों थाबायनांगौ जाबाय आरो दुब्लिथ' नङा बेयो मोनसे दुब्लि बायदियानो होनदो आरो माइ गाया गोरान आबाद मावग्रा बाव माजों सालायनानै लामाया बे लामानि अबस्था आरो नै दा मेन लामाया बेसोमोन नै दैयानो जान्दिसे जालायसिगोनदां गारि मथरफोरखौ माजों सालायनो बे लामायाव बेनो आरोना हादानाव संसार जानायनि खस्थ'आ बे आबैमोननि न'सिम जोंनिफ्राय 1 किल'मिटार गोजान जायो 2 घन्टा थाबायबाय जोङो दुइ घन्टानि उनावबो मोनफैबावासै आरो दाबो न'खौनो मोनबावाखै लामानि थाखायनो थ' लोगोफोर आं नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो प्लिज अननानै जोंखौ जोंनि थाखाय बयबो मदद खालाम जोङो मानो होनबा बिराद खस्थ'यै जिउ खांगासिनो दं नोंथांमोना सापर्ट खालामोब्ला जोंबो सानसे समाव मोजां कन्डिशनाव फैनो हागोन आं आसा खालामो आरो नोंथांमोननिसिम आं बेखौल' रिकुवेस्ट खालामो प्लिज जोंनि भिडिअफोरखौ शेयार खालामना हो आरो गोदानै फैनायबा जोंनि चेनेलफोरखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो आं बेखौल' रिकुवेस्ट खालामो आरो लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो गोजोन्थों गायबा गायजासिगोन नै माइ गायनोल' बाखिसै लामायावनो माइ गायजाबाय दोखो दोखो जाखाबाय नै बोरमाया मालाय गिदिर गिदिरथारलै खासि गोजा नामालै गिदिर गिदिरथार बोरमाया माइ गायजाबाय नै दा न' मोनथारसै आरो आबैमोननि माइ गायजालायनाय जाबाय नै गामि फुरानानि लामाया बिदि जाबाय नै जाला सिबिं बारियासो नै गोथां गोथांनो लोगोफोर जोंनि फैयै फैयै मादैमोननि जोंनि आदैमोननि आबैमोननि न'खौ मोनफैबाय आरो लोगोफोर जों दिनैनि भिडिअखौबो एसेयावनो फोजोबनोसै आं बेखौल' रिकुवेस्ट खालामो प्लिज अननानै नैबे गोरिबखौ एसे अनसायदो लोगोफोर गोदानै फैनायबा लाइक शेयार साबस्क्राइबफोर खालामना होदो नोंथांमोननि गासैनिबो अननायजों जोंनि किस्मादाबो सोलायनो हागौ आरो नोंथांमोननि अननायजोंसो बिनि थाखायनो आं नोंथांमोन साफ्रोमखौबो रिकुवेस्ट खालामो जोंखौ सापर्ट खालाम आरो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै गोजोन्थों